जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना। मुलुगरानि ब्रह्मनिसिम मोनसे नटिस थांबाय। थारैनो बिथांजोआ जेल जामारगोन नामा? जोंनि बर'नि बर' जार्नालिस्ट डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननिफ्राय प्रेसिडेन्टनिफ्राय बे प्रेजेन्टलि प्रेसिडेन्टनिफ्राय मोनसे उखिलनि थ्रुयैहाय लिगेल नटिस थांदों होनदों। बोरै मा आं नोंथांमोननो खिन्थानानै होनो एसेबाबो। बे नटिसखौहाय बिथांजोआ मैया आंनो शेयार खालामदोंमोन। माबायदि नटिस, ओमफ्राय आंबो नायबाय आरो माबायदि आं लिगेल नटिसखौ नायनो गोसो जानानै मा नटिस थांदों सोंहरखादोंमोन। दा बेवहाय बिकास बड'सा LLM एडभकेट उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय रेसिडेन्ट एड्रेसबो होदों। बेवहाय जोहोलाव बालाराम बर' हाउस उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसु रेसिडेन्ट एड्रेसा। मस्ट प्रबेबलि एबसु अफिस दं। बिथांजों सासे लयार बा उखिल। दा बिनिफ्राय 1 2 3 4 5 6 मोनद'था स्टेन्जा मोनसे मिस बा श्रीमती मुलुगरानि ब्रह्मनिसिम नैबे नटिसा थांदों। दा बे नटिसावहाय मा नटिस हरग्रोदों बेनो बाव फोरमायफिनदों बड' जार्नालिस्ट आर अभार स्मार्ट। नैबे नाम्बार 4आवहाय फेरायाव फोरमायफिनदों बड' जार्नालिस्ट एन्ड डिजिटेल मिडिया आर क्रिएटिं disunity and disturbing peace among Bodo communities, Bodo reporters. थारैनो मा बुंगादोंमोन बैयो बावबाय दां नोंथांमोनाबो। मुलुगरानि ब्रह्म बिथांजोआ गावनि पेजआवहाय बर' माखासे डिजिटेल जायफ्रा निउस रिपर्टारफोर बिथांमोनखौ मा बुंदोंमोन। दा बिनि सायावहाय बिथांजोनिसिम माबायदियै स्टेटमेन्टनि मा थांदों नाम्बार 6आव मोनसे लिरबावदों। थारैनो बेखौ मानियाबा बिथांजोआ केस जामारगोन नामा, जेल जामारगोन नामा, बे मोनसे गिदिर सोंलु जाना फैदों। भिडिअखौ नायग्रोनानै लादो। जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना। गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि, गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुत्तिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउस होननाय बेसादा कुत्तिनि बायदिसो जानानै दं। सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन, सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों, बेफोरबायदिल' आरोना। हारि सोमावसारनाय, हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन, अराय सम गोजौखौसो नायनांगौ, मिथिबायना? सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, इन्टारभिउ लाहै स्पिकार हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना। साननैनि जिबनाव जों नै दिनै दं गाबोन गैया, गाबोननो मा जागोन बेफोरखौ जों गावबा गावनि फिउचारखौनो मिथिया, गावबा गावनि फैनो गोनां मा जाहैगोन बेफोरखौनो मिथिया। अब्ला बे साननैनि जिबनाव जों गोजोन थासारिखौ लुगैया नामा? खालि मोनसेल' हारियावनो गंसेल' न'खराव बिदा फंबाय बुलाय सोलाय अराय सम सैमा अमा अरलायलायनाय बायदि खालामनो। जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना। गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि, गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि। नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबायमोन। गोबाङा बावबायबो जानो हागौ, बावबायमोनबो। आरो मोनसे भिडिअ दंबावो, आं बेखौ होगोन। बिनिनो बाव नाम्बार 6आव लिरदों नटिसावहाय माइ क्लाइन्ट हियार बाय कल। नटिसा नामखौ खिथाग्रोनोसै आं नोंथांमोननो। सोरांसार बाग्लारि, प्रेजेन्टलि प्रेसिडेन्ट अफ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननिफ्राय थांदों बिथांजोनियावहाय, बिथांनि होनायाव आरोना। माइ क्लाइन्ट हियार बाय call upon you to withdraw your defamatory remarks within 15 days. 15 दिन टाइम होदोंमोन बै जायनाखि डिफेमेटरि बुंनाय बेखौहाय बोखारनो। Receipt of this legal notice, feeling which my client will be
constrained to make appropriate legal action against you in various districts of Assam, including prosecuting you criminal defamation at your risk, cost, and consequences. दा बावहाय नैबेयो मानियाबा 15 दिनावनो माबा फैदों 15 दिनावनो मानियाबा डिफेमेटरि मोनसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो आसामावहाय बिथांजोनि एगेन्स्टआव केस जागोन बायदि बेफोरबायदि नटिस सहैबाय बिथांजो रिसिभ दा बेबायदि नटिस सहैदों बिदिनो एगेन्स्टआव मोनसे मैयाबो आं मोनसे भिडिअ होदोंमोन बिथांजोखौ सोरबा सोरबा कमेन्टजोंबो हरदों गावसिनि एक्सन ग्रुपाव हरबाय माबाय होननानै बिनि सायाव बिथांजोआ गोबां पस्ट होदोंमोन दा बिथांजोआ मोनसे रिप्लाइ होफिनबावदोंमोन बे रिप्लाइखौबो नोंथांमोना नायनानै ला आरो नायजोबनानै कमेन्ट हो जे बिथांजोनि बुंनायफ्रा गाज्रि जामारदोंमोन दा मामोन आरो रायजोआ बेसेबां सापर्ट दङ थ' बिथांजोनि बुंनाय आरो माखासे खोथाफोरजों कमेन्ट होनो हागोन मानो होनब्ला सुसाइडनि खोथासिम थांलायदों मैयानि भिडिअआवथ' आं होदोंमोन जायफ्रा नुवाखै बे चेनेलावनो सुसाइडसिम थांलायोब्ला बेफोर खोथाखौ लानानै अब्ला जोंनि गेजेराव मा जानो हागौ सासे हिन्जाव मानसिया सुसाइड जानांगौब्ला सोर मा जानो हागौ बे मोनसे साननो गोनां जानानै फैदों जायनि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोदों भाइरेल जायाखै जेराव आङो हारिनि मोनसे खायसे गोरोन्थिखौ आसि दिन्थिनानै बुंनाया पाब्लिकआ बयहाबो राइट थायो बेवहाय सोरबा बिराद गेदेर गावबा गावखौ बिराद गेदेर निउज रिपर्टार सानना लाग्रा निउज रादाब फरायग्रा सोरबा खायसेनियाव देहायाव गोख्रोंनो नांनो हागौ बेफोरबायदि नांनाया नंखाय बाखाय फिसा फिसौ बाथ्रायाव जुदि थैयाव रोदायाव थैया रम हाबजोबनानै जुदि देहायाव नाङोब्ला माबोरै नोंसोरलाय बेफोरबायदि हारिनि थाखाय मोनसे पर्टेल निउज बायदिसिना खामानिखौ बोरै मावलांगोन नोंसोरलाय हा गाहायावसो गोग्लैनाय जाबाय दिसुन हा हाजार मानसिया ओरैबायदि गेदेर दाय नाङो सासे मानसिखौ मार्डार खालामनानैब्लाबो बिनि बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुत्तिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउज होननाय बेसादा कुत्तिनि बायदिसो जानानै दं सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों बेफोरबायदिल' आरोना हा हारि सोमावसारनाय हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन अराय सम गोजौखौसो नायनांगौ मिथिबायना सोरबाया सोरखौबा सोंखारिदो सोरबाया सोरखौबा सोंखारिदो इन्टारभिउ लाहै स्पिकार हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना